हेलौ लोगोफोर, दिनै जों टेक्न'लजिनि मोनसे गोदान आयदानि सायाव सावरायगोन। बे जाहैबाय रिभल्ट इलेक्ट्रिक बाइक। बेखौ दिहुनदों माइक्रमेक्स कम्पानिनि राहुल शर्मा बिथाङा मोनसे इलेक्ट्रिक बाइक दिहुनदों जायनि मुङानो जाबाय रिभल्ट इलेक्ट्रिक बाइक। बे रिभल्ट इलेक्ट्रिक बाइकआ मोननै माबायाव दङ, मोननै जाथोनि एबा मोननै बाहागोनि दङ। मोनसेया जाहैबाय RV300, मोनसेया जाहैबाय RV400। बेयो जाहैबाय बिनि प्लान दङ। बेखौ जुदि जों लानोबा बा जोङो बेखौ लायोब्ला जोङो बेसेबां फैसा होनांगोन बा बेसेबां जोङो खरसा खालामनो गोनां जागोन, नैबेयो बेवहाय होनाय दङ। जिथुनाखि जोङो बेखौ लानोब्ला सिगाङाव डाउन पेमेन्ट हिसाबै बा सिगांग्रो फैसा होनांगौ हिसाबै जोङो थाइसेबो फैसा होनाङा। गिबि जिथुनाखि नैबे RV300 नैबेनि मान्थलि, बेखौ मोनसे मान्थलि प्लान हिसाबै बेखौ होनाय जादों 3 years माने 3 बोसोरनि थाखाय। बेनि दानसेयाव होनांगौआ जाहैबाय 2999। बेनिफ्राय जिथुनाखि RV400 नैबियो गुबुन मोनसे बाइक, बेनिख्रुइ नैबे RV300निख्रुइ एसे हाई लेभेलनि नैबे RV400आ बेयावहाय जाहैबाय 3499, थारमाने 3499। मोनसे दङ, बेयो जाहैबाय मोनसे बेस सिस्टेमनि। ओमफ्राय मोनसे दङ प्रेमियाम। मोननै दङ RV400आ। मोनसे जाहैबाय प्रिमियाम, बेयो जागोन 3999, थारमाने 3999, माने दानसेयाव गासै 3 बोसोर होनांगोन। दा बेखौ लानोब्ला जोङो मा डकुमेन्ट्सनि इम्परटेन्ट जागोन बा मा डकुमेन्ट्सनि गोनांथि, बेवहाय जेबो डकुमेन्ट्सनि गोनांथि जानाय नङा। मोनसेल' बा मोननै गोनांथि जागोन। मोनसे जाहैबाय आधार कार्ड, ओमफ्राय मोनसे जाहैबाय बेंक पासबुक। बेवहाय जों कालारखौ सोलायनो हायो। जोङो मोननै कालारनि दङ। मोनसेया जाहैबाय कस्मिक ब्लेक, मोनसेया जाहैबाय रेबेल रेड दङ। बे मोननै दङ। दा बेयाव बेखिनि। बेनिफ्राय 0निफ्राय 100% जुदि चार्ज खालामनोब्ला बेवहाय होनाय दङ नैबे 4.5 घन्टा, थारमाने 4 घन्टा 5, माने 4 घन्टा 4.5 घन्टा आरो 4.5 घन्टा जों फुल चार्ज जागोन। दा बेवहाय आङो रोखोमखौ खोन्थाबाय। दा RV300आव बेनि प्लाना बेसेबां, बियो जाहैगोन 2999 मोनफ्रोम दानाव 3 बोसोरसिम होनांगोन। बेनिफ्राय RV400आ मोनसे दङ बेस सिस्टेम, बे बेस सिस्टेमाव जाहैगोन 3499। बेनिफ्राय मोनसेया दंबावो RV400 प्रिमियाम भार्जना जाहैबाय 3999। बेखिनियानो। ओमफ्राय बेनि जिथुनाखि पावार जिथु साप्लाइ खालामनो हानाय, नैबेयो जाहैगोन RV300निया जाहैगोन 1.5 किल'वाट जिथुनाखि पावार नैबेयो दं, बियो होगोन। बेनिफ्राय बेटारिनि केपासिटि, बेनिफ्राय RV400आ जाहैबाय 3 किल'वाट नैबे होगोन आरो। बेयाव जोङो लिथियाम बेटारि, बेवहाय माखासे वारेन्टि दङ। दा बियो सफ्टवेयर, मबाइल एप सफ्टवेयरनि गेजेरजों बियो सोलिगोन। फुलि AI कन्ट्रल, माने आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि टटेल इम्बेडेड नैबेवहाय दङ। जिथुनाखि बियो नेटजों सालायजागोन बा मोनफ्रोम कानेक्टिभिटिया जाहैबाय इन्टारनेट अफ थिंग्स, इन्टारनेटनि गेजेरजोंनो बेखौ सामलायगोन। दा बेवहाय मबाइल एप्स थागोन। मबाइलनि गेजेरजों जों बेखौ कानेक्टिभिटि खालामनानै जों बेनि गासै फेसिलिटिखौ जों लानो हागोन। बेनि हिसाबै
रिचार्जिं फेसिलिटि हिसाबै बा बेटारिखौ चार्ज खालामनो थाखाय जोंहा मोनबेसे फेसिलिटि दं बा मोनबेसे अपसन दङ बेवहाय गासै मोनब्रै दङ। मोनसेया जाहैगोन फार्स्टआव नर्मेल वाल सकेट होननानै बुंदों, जेरावनाखि जोङो माने बायदिसिना मबाइल चार्ज खालामनो जों बाहायनाय जायो। नैबेयावबो जोङो चार्ज खालामनो हागोन बाइकनि सकेटआव लागायनानै खनसेनो। बे मोनसे। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय बेटारिखौ जोङो नैबेनिफ्राय रिमुभ खालामनानै बेखौ जोङो हरसे फुल चार्ज जाजासिम जोङो बेखौ एक्सट्रायै जोङो चार्ज खालामनो हागोन बाइकनिफ्राय एक्सट्रा बख'नानै। आरो थामथियाव दङ स्ट'र माने बिनि मोनफा जाय जायगायाव बेखौ लन्च खालामदों बै जायगायाव मोनफ्रोमबो खोन्दो जायगाफ्राव बेफोरनि मोनसे मा होनदों दखान बायदि जोङो खुलिनाय जागोन बिनि। दा बेवहाय बेटारिखौ अलरेडि चार्ज होनानै दोनखानाय जायो। दा बेटारिया नोंना बबेबा मोनसे जायगायाव जोबसैब्ला जों बै जायगायाव थांनानै बेटारिखौ चेन्ज खालामनानै जों लाबोनो हायो मबाइल। आरो मोनसेया दङ मोनब्रै फेसिलिटि होनाय जादों। मोनसेया जाहैबाय अनलाइन अर्डार। जों जुदि मानिबा जाहोनाव इम्परटेन्टथार जुदि जायोबा जों बेखौ अनलाइन अर्डार खालामनानै जों बेखौ डिलिभारि हिसाबैबो जों मोननो हायो। दाबसे जायगायाव थानानै बेनिफ्राय गावनो बे शपनिफ्राय बे दखाननिफ्राय लाबोनानै नोंनो होफैगोन नैबेयो आरो। बेनि थाखाय जोङो माखासे रां एसे गोनांथि जागोन। दा बेवहाय बेटारिखौ चेन्ज खालामनाय जागोन आरो। दा बेवहाय आरो माखासे मुड्स दङ। मुड्स माने जों माबायदि सालायनो हायो आरो। मोनथाम अपसन दङ। मोनसेया जाहैबाय जोङो इक'नमि होननानै बुङो, जायखौनाखि जोङो बिनि स्पिडा जाहैगोन 30 to 40 जों बिनि गेजेराव स्पिड मोनगोन। दा बियो इक'नमि होननानै बुंनाय जायो। बेयो जाहैबाय जुदि जों बिदि सामलायोबा 100 माने 100% जुदि बेटारिया दङब्ला बियो 150 किल'मिटार जानथाइ खारनो हागोन। मोनसेया दङ सिटि होननानै बुङो, जायनाखि माने 60सिम थांगोन। 50निफ्राय 60नि गेजेराव बिनि स्पिडा जागोन। दा बेवहाय 120 किल'मिटार खारगोन। जुदि बेवहाय लागायनानै जों सालायोब्ला 120 किल'मिटारसिम जोङो दावबायनो हागोन। ओमफ्राय मोनसेया दङ जोबथारनायाव स्पर्ट्स होननानै बुङो, जायनाखि माने जों गोबां स्पिडआव टप स्पिड होननानै बुङो। बियो टप स्पिडा जाहैगोन 70निफ्राय 80नि गेजेराव बेनि गोख्रैथिया जागोन। बियो थांगोन 80निफ्राय 90नि गेजेराव किल'मिटार होगोन बियो। जेसेबांनो स्पिड जोङो लास्ट स्पिड माबायाव जोंना बयनिख्रुइ खमसिन माइलेज होयो आरो। दा बेवहाय जिथुनाखि माबा दं बेखौ आङो खोन्थाबाय। बेनिफ्राय साउन्ड्सनि खोथा दङ। नैबावहाय साउन्ड्सनि होदों। मबाइल एप्स दङ। मबाइल एप्सखौ जोङो इउज खालामनो हायो। मबाइल एप्सआव जोंना माखासे माबाफोर दङ, जों बेखौ दसेनि उनाव नायगोन। नैबावहाय दं साउन्डखौ जोङो मोनब्रै इलेक्ट्रिक बाइकआव अलरेडि बिसिनिया साउन्ड जाया, बियो सिरियै साइलेन्ट जायो। दा बेवहाय जोङो बरिं जायो। बे समाव जोङो रिभल्टनि माखासे मोनब्रै साउन्डखौ जोङो एभेलेबेल मोननाय जायो। बे साउन्डखौ जोङो इउज खालामनो हायो। बे साउन्डआ जाहैगोन नै जास्ट माबायावल' सोलिगोन बियो RV400 जिथुनाखि रिभल्ट 400 भार्जनावल' सोलिगोन। बेयाव दङ नैबे रिभल्ट, बेनिफ्राय रेन्ज, रेबेल, रयार, नैबे मोनब्रै साउन्ड दङ। बे साउन्डखौ जोङो बाहायनानै जोङो मोनसे बाइकनि महर होनो हायो बा जों पेट्रलजों सालायनाय बाइक बायदि आवाज दिहुननो हायो। बेखिनि। बेनिफ्राय दा बेवहाय माखासे फेसिलिटि होनाय दङ। बेखौ जोङो दा एभेलेबेल दा बबेयाव जों मोनो अर्डार होनो हायो, जों बेखौ मोननै सिटियावल' होनाय जादों। दिल्लीयाव दङ नर्थ दिल्ली, बेनिफ्राय इस्ट दिल्ली, वेस्ट दिल्ली एन्ड साउथ दिल्ली। नैबेयावहायल' जोङो अर्डारखौ दासिम होनाय जादों। माखासे जायगायाव होनाय जायाखै। बेनिफ्राय नेक्स्ट दङ पुनेयाव दङ इस्ट पुने, बेनिफ्राय वेस्ट पुने। बे मोननै जायगायावल' दा एभेलेबेल होनाय जादों। दा बेवहाय आरो माखासे फेसिलिटि दङ। बेवहाय नैबेयो जाहैबाय जों बेखौ अर्डार खालामनोबा नैबे revoltsmotor.com आव जोङो थांनानै अर्डार खालामनो हायो। बेनि बुक दिनैसिम बेखौ प्रि अर्डार हिसाबै 75
75,000 सुबुङा माने अर्डार होबाय दा गोबां अर्डार होबाय जानो हागौ बियो जोंनिसिम सफैनो एसे टाइम लागोन दान मोनब्रै मोनबा बेफोरसिम लानो हागौ बियो एभेलेबल अनलि दिल्ली आरो पुणे नैबेयावहायल' सोलिदों दा आंथ' बहुत माने एक्साइटेड जिथुनाखि जोङो पेट्रलनि गोनांथि गैलिया जोङो बेखौ चार्जिंनि गेजेरजोंनो जोङो सालायनो हासिगोन दा गोबां इक' फ्रेन्डलि थारमाने पलिउसन जानाय नङा बेखौ आं साजेस्ट खालामो बयबो लानो हायो खिन्थु मोनसेल' जिथुनाखि जायफोरनाखि खनसेनो होनानै लानो गोसो बिथांमोननि थाखाय एसे उसुबिदा मानो होनबा बेवहाय खनसेनो जों बेखौ खनसेनो लामसाम फैसा होनानै जों बायनो हानाय केपासिटि बेवहाय होनाय जायाखै दा बेवहाय मोनथाम प्लान दङ बे प्लान हिसाबै जों लानांगोन बियो जाहैबाय मोनसे मान्थलि सिस्टेम जों बेखौ हरनांगोन इनस्टलमेन्ट होननानै बुंनांगोन आरो दा बेखिनिखौ आं फोरमायबाय माबाफोर आपडेट फैयोब्ला आं बेयाव कालार दङ कालारा मोननै दङ नैबेयावहाय दङ बेवहाय दङ फेसिलिटि हिसाबै जों जुदि नायोबा बेटारिया नैबेयावहाय थायो बे टेंकियाव बेनिफ्राय आरो डिस्क ब्रेक आवगायावबो उनावबो डिस्क ब्रेक दङ बेनिफ्राय बेहा गियार गैया गियारखौ होनाय जायाखै मानोना बे इलेक्ट्रिक बाइक बेयो नै एक्सेलेरेटर ओमफ्राय मुड्सआ नैबेयाव थायो दा बेहा क्लास गैया क्लास माने बेनिया अलरेडि नैबेथिं जिथुनाखि लेफ्ट हेन्ड साइडथिं जोंना क्लास थायो बेयो जाहैबाय बेकनि रियार ब्रेक होननानै बुंनांगोन बेखौ ओमफ्राय नैबे आवगायनि जिथुनाखि राइट हेन्ड साइडआव थायो बेयो जाहैबाय सिगांनि फ्रन्टनि ब्रेक जिथुनाखि सासपेनसन हिसाबै जोङो नैबे जिथुनाखि नैबेयो एसे गुबुन रोखोम नुनो मोननाय जादों बियो खोब मोजां होननानै बुंनांगोन बेनिफ्राय बाखि स्टार्टआ नैबाव थायो स्टार्ट खालामनो हानाय केपासिटिया दा बेवहाय मोनसे आं बे बाथ्राखौ फोरमायनो सानदों जिथुनाखि जोङो फैसाखौ जुदि माब्लाबा होनो हाया अब्ला अट'मेटिकलि बेखौ कम्पानिनिफ्राय अफ खालामहरनो हायो जिथुनाखि बियो नोंनि बाइकआ सोलिनाय नङा बेनिखायनो बेवहाय जेबो फैसा होआबालासिनो जों थानो हानाय केपासिटि बेवहाय गैया जुदि फैसा होआबालासिनो थायो अब्ला बियो अलरेडि गावनो गाव कम्पानि साइडनिफ्राय अफ खालामनाय जागोन दा जेब्ला नों फैसाखौ होफिनो अब्लानो बियो सोलिफिनगोन कम्पानिनिफ्राय अन खालामहरफिनगोन थिग बेबायदिनो बेखौ मेनटेन खालामनो हानाय केपासिटिखौ होनाय जादों दा बेवहाय नैबेवहाय साउन्ड्सनि माखासे होनो हागौ एसे बेवहाय एसे नायनि नेट एसे स्ल' जादों नैबेवहाय साउन्ड्सखौ आं खोनाहोनो लुबैदों जिथुनाखि साउन्ड नैबे रिभल्ट साउन्डआ बेयो ओमफ्राय नैबे जाबाय रेज ओमफ्राय माखासे दंबावो नैबेवहायनो बे फेसिलिटिखौ होनाय जादों आरो नैबेवहाय टटेलि माखासे माबाफोरा फैदों इउटिउबनिफ्राय फैदों बेफोरो दा बेवहाय मोजां सोलिगोन आरो माइक्र'मेक्स कम्पानिया मोजां मोनसे प्लान खालामदों बेखिनियानो गोजोननाय थाबाय